सागावसु ट्रेनिं सेन्टाराव प्रेक्टिस खालामो प्रेक्टिस खालामनानै डिस्ट्रिक्ट गेलेग्रोदों बिनो डिस्ट्रिक्ट गेलेनायनि उनावहाय स्टेट सेलेक्शन होदों स्टेट सेलेक्शन मोननानै नर्थ इस्ट सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेमावहाय सेलेक्शन मोनदों आरो बाव गेलेनानै 60 केजि वेटआव पार्टिसिपेट खालामनानै सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादों आरो बेसिम सहैनो माबायदि खस्थ' जायो डाइटिं खालामनांदों आरो सानफ्रामबो दैलि प्रेक्टिस दिनै नोंनि देरहासारनायखौ लानानै गामियाव बरायदों माबायदि मोनदों आं जोबोद मोजां मोनदों गामिनि रायजो राजा बरायनायखौ नेक्स्टआव मा गेलेनायनि थांखि दं नोंहा नेक्स्टआव खेल' इन्डिया दङ बेखौ 22 to 25 मणिपुर इम्फलावहाय सेलेक्शन ट्रायलैनो थांनो बेनि थाखाय प्रेक्टिसा माबायदि बेनि थाखाय प्रेक्टिस माने आं बे मेघालयानिफ्राय सफैनाया मैयासो सफैदों प्रेक्टिसखौ खालामथ'नाय जायाखै आरोना माबायदि फाइनालाव सोरजों जायामोन फाइनालाव मणिपुरजों जादोंमोन फाइनालाव आं देरहानो हायाखै आरो माबायदि गोरा मोनामोन नोङो बे गेलेनायाव मणिपुर मा होनो आंजों सेमानोमोन एसे आगा फासा पइन्टआव आं जेननो हाबाय आरो सेकेन्ड अलिम्पिकआव नैथियाव देरहाबोनो हानायखौ लानानै गामियाव बरायदों गिबियाव माबायदि मोनदों फोरमाय गिबियाव माबायदि मोनदों माने मथा मथि देरहाबोबाय नालाय आं मोजांखौनो मोनबाय मोजाङा नाथाय माने बिसिम दैथायहरनायाव आंहा अर्थनैतिकभाबै जोबोद खस्थ' जादों दा बे खस्थ'खौ रुजुनानै बे गथ'आ जे दिनै बिसिम सफैबाय बहाय आंहा गोजोननाय थादों आरो बेखिनिल' नङा जाहाथे रायजो राजा एबा बिटिआर सरकारा आंनो बे गथ'खौ आरो खेल' इन्डियायाव दैथायहरनायनि थाखाय एसे एनै अर्थनैतिक साहाय्य मोनोब्ला आं जोबोरैनो गोजोननाय थागौ न'खराव ओरैनो सोर सोर दं न'खराव बर्थमान आं हारसिंल' अर्थात फिसा हौवा सासे दं बिया जायाखै बियो बेंगालराव थायो DDU GKOI ट्रेनिं होनानै बे बेंगालराव खामानि मावो बियो माबायदि प्रेक्टिस खालामदोंमोन बा गेलेनो थाखाय माबायदि प्रिपारेसन जादोंमोन गेलेनाया मथा मथि मोजाङानो जादों खिन्थु एसे दस्रानि खेलाखौ नायोब्ला माने बिना प्रेक्टिसा एसे खम अर्थात फिटफोरखौ खम नुयो बेखौ दिनै प्रितिका नार्जारिखौ फार्स्ट जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननिफ्राय आसाम उसु एस'सिएशनाव स्टेट सेलेक्शनाव लानानै थांनाय जादों बाहाय बियो गल्ड मेडेल देरहासार जानानै फैदों आरो बिनि फार्स्ट टाइम बियो जोंनि आसाम एस'सिएशनाव बियो गल्ड मोनदों बिनिफ्राय नै दायो बिखौ बाहाय नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव थिसनहरनाय जादों बाहाय बियो बुहुत नाजासोमनायनि गेजेरजों सिलभार मेडेल मोननानै देरहासार जाबोनो हाबाय नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।